आं दिनै नोंसोरनो ना सारनायनि ब्लग देखाय नायदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ आरो सोरबाफोर आंनि इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो दे बिदिबा भिडिअखौ नायलांसै जायफोर फुख्रिया बेनो हिटखा दहलासो नाबो थायो खुसियाबो थायो बामिबो दङ मागुरबो दं सिंगिबो दं गोरिबो दं नास्रायबो दं जोबनो गैया हिसाब गैया ना नाजोंनो आग्लायलायनाय नै नै ओंखारजेनहांबाय जोंना ना दङ ना आंबो हमगोन आंबो नै नै बैलाय मोनगोन फार्स्ट बोजेननायाव गोगोम ना दंखायो नै गोरिया नास्रायसो नै बेलाय गोरिबो दं नास्रायबो दं आयौ नै फार्स्ट बोजेननायाव नै बरखा बरखाखा नामा बेलाय गोगोमलै खिबो बेंसि दं ने गिदिरजोबखाना नै बेंसिबो दङ माबा खोस्राफोर दङ र' बेखौनो जाया दङ जाबाय दे थिगैनो दं दे नंगौथ' बाथोन जानो गोथाव जाथार नामा गांजेमाजों बेजों थिगैनो दं गांजेमा बेंसियाबो गांला गांला फार्स्ट बोजेनायाव बेसिया दंबावो आरो दंबावो बाबा बेंसिया बे अनलाजोंसो जासिगोन अनलाजों ना सायावबो मोजां जायो ए हनै सुल दं ए दङथ' हनै नाखौ नुबायना नुबाय गिदिरथ' सुलस'ना आधा फवा जागोन दं दङलै माथो खास्लाबायनो हाया हाब खननैसोजोंनो बाल्थिंसेसो जागोन नामा ब्रा खेबसेयावनो बेसे जाखाबाय हनै सेरसेसो जाखाबायना खेबसेयावनो फिसासो लाबावदों जोङो बर्थमान सिन्था गैया ओंखाम गोरलैनिबो खोथा दं नालाय ओंखाम गोरलै जागोन ना औ दा मोनायाव हाब नै सिंगि दा बोखाना नायफिनसै नामा नै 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 नाया नै बिराद गोदै जायो जाहैदोल' दा नोंसोर बेखौ मिथिया नामा ओंखाम गुदुंसो थावनाय जानो मोननांगौ दा सलिद जायो जेब जेब होनानै माबानाय दुन्दियाजों दुन्दिया गोरलै खालामनाय औ फुङावहाय ना ओंखाम गुदुं गुदुंजों गैयालै लाजोबनांगौ एथ' खस्थ' गोजानायाव ना खमसो थाबावदोंलै नाया एसे बेंसिया खमना सुलानो माबासो मोनदों 80थासो बालाबाथियाबो दंलै नै नैबेथ' हिटखा बालाबाथिया ये केबला मिल गया ये खाना बेखौ बुरजा गारजाया मिथिबाय माने रोदायाव सेस ना थाजोबो औ ओंखायनो एसे एसे गारनांगौ जायो सामलायना लासै लासै गारथारनांगौ जायो नय थांफाजोबदों फार्स्टआव आराम गारोंबाय आंना आथिया जालालै सानाया सिंगि गावदोंलै लोगोफोर नै सेकेन्ड टाइम बोखांबावबाय दङलै नाया औ गिदिर गिदिर दंना गैया नाय नै ए बिदि हाबनानै थायो दासो जादों ओंखायनो खरा गारजाया औ मोनसे बाखिथारनांगौ नै बिराद थथायानि मासेयाव इधर गरी है गरीबो दङ नै थथा बिमा दासो जादों बेसेबा गिदिरखा सिंगि दंलै नै गलाब हमलै थुरि गोमोन बिलाइ लांलां बे सिंगियानो गावदों सैमाया आंखौ आइया हनै सिंगिया गिलु बालुनो सिंगिया एरलायलायथारदों माथो खांख्राइबो दङ मेलेम जाबायला उफाय गैया नानो ना इधर ओ बोराबाला बिहाय खांख्राइ हमनो फर्मुला बेयो बाव हमबानो खेबनो हाला बे थांबाय नालाय बेखौ नैबाव हमनांगौ बे नैबाव खेबगोन गोदो आखाइयाव खेबजादोंलै आं उन्दैयाव बिदियाव हमबानो खेबनो हाला आरोना बेखौ लकबो होनो हायो नैखौ सिफायनानै नै खेबनायाव बेनि बिजौखौ सिफायना थुरि जा ना दं नै बेखौ लक होनो लक बेयो बेखौ लक होनो हायो बेनो जाबाय बे ओरै
Vlog जाबाय नैबे थार्ड टाइम बोनाय खेबथाम जाबाय एबार खेबसेयाव माबायदि ना मोनो नायसै खेबनायाथ' मोजांखौ मोनदोंमोन नायाथ' दंखायो दंनायालाय Ayo mày đi Touch Geribu bengsi mada Sul gaya sul Ya berdaya Mana logoफोर नाखौ सारखांबाय जोङो नायाथ' नै बुरजा मोनथारबाय बाल्थिंसो मोनबाय नै दा निजेबो एकदम बारलाबाय थायो नालाय केसुवान जोंनि लाखिना दोननानै सिगांथ' बाल्थिंसो मोनबाय ना ओमफ्राय दिनै हाग्राखौ गारजोबबाय ओमफ्राय माबा दंबावो नायजायो एसे सारगोन गाबोन समफोर सारगोन साननैसोनि उनाव एसे रानहोबावसै लोगो सिंगि दंलै हाय आथिङाव हाबदों आंनावबो ना मोनदों मोनबाय होनै मासे मोनबावनो दे जादु नै जाहैनाया Bengsi dongjobo bamiबो दङ सिंगिबो दङ बिराद दङ हेल' फ्रेन्ड माबोरै दं भिडिअ'आथ' हिट जादों नाखौ बाल्थिंनि मोनबाय ओमफ्राय दा जोब्बायानो दोनथ'सै ओमफ्राय भिडिअ'खौ मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालायदो लोगोफोरनोबो शेयार खालायना हरदो गोजोन्थों बाय